गोजोन्थों गुड मर्निं एवरीवन नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। बे समाव जों नोंथांमोननि गेजेराव आङो लाबोनो सानदों लोगोफोर दानो जोंनि अल आसाम आरो जोंनि बिटिसि आव जोङो खोनानो मोनदों बर' जातिखौ खौसेथि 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 बाथ्रा बुंनायखौ इउनिटिनि बाथ्राखौ लाबोनायखौ जों नुनो मोनदों। गोबां इउटुबारनिफ्राय लानानै खौरांगिरि आरो बर'नि दैदेनगिरि आरो गासै बर'नि रायजो राजा सुबुंफोरनिफ्राय खुगा खुगानिफ्राय जोङो खौसेथिनि बार बारनाय आरो बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों। नाथाय दिनै दिपेन बर' मानगोनां बिथांमोना खौसेथिनि जे बाथ्राखौ दिनै बुंदों, दिनै खौसेथिया बोरै लाबोगोन, सोरखौबा जेलाव सोनानै दोननानै बिटिआर इमप्लिमेन्टेसन जागोन नामा? एक नाम्बाराव बिटिआर इमप्लिमेन्टेसन खालामनोब्ला मानगोनां दिपेन बर' दिनैहाय रन्जन दैमारि सारखौ बख'ग्रोनांगौ। आरो दिनै जोङो नुनो मोनदों इउपिपिएलनिफ्राय दिनै प्रमद बर' मानगोनां बिथांखौ सिफ जाजानो लुबैनाय आरो दिनैहाय बिजेपिनिफ्राय बिश्वजित दैमारिखौ जाजानो लुबैनाय आरो सिं सिं खैसार खालामनानै रेव रेवाया सिफ जानो लुबैनाय बिजेपिनिफ्राय आरो दिनै बिपिएफनिफ्राय मा होनदों नैबे हाग्रामा महिलारि बिथांखौहाय सिफ जाजानो लुबैनाय आरो जोंनि आम आदमी पार्टीनिफ्राय आंखौ सिफ जाजानो लुबैनाय बेखौ जोङो नुनो मोनदों। नाथाय दिनै आंखौबो दिनै दोनथ'नानै रायजो राजाफोर आङो दिनै रन्जन दैमारि सारखौसो बिटिआर सुक्ति खालामनानै लाबोनायनि जाहोनावहाय नैबे रन्जन दैमारि सारखौहाय 5 बोसोर खाबु होनांगौ होननानै आंनि व्यक्तिगत गोसोनिफ्राय गोरबोनिफ्राय बेखौ हास्थायो रायजो राजाफोर। नोंथांमोना सोर सोर रन्जन दैमारि सारखौ नैबे फैबाय थागोन इलेक्सनावहाय सिफ जाजानो लुबैदों नोंथांमोना कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर रायजो राजाफोर। गासैबो नैबे बिटिआर दिनैहाय 17 बोसोर दिनै हाग्रामा महिलारि सारा खुंलांबाय, दिनै 5 बोसोर दिनैहाय नैबे मा होनो प्रमद बर' बिथाङा खुंबाय। नैबे 5 बोसोरनि थाखाय रन्जन दैमारि सारखौहाय खाबु होनांगौ आरो नेक्स्ट बारावसो जोंनि बिटिसि आवहाय 60टा सिट जागोन नालाय बे 60टा सिटआवहाय दिनै रन्जन दैमारि सार बिथाङा बिथांनि ग्रुपआवहाय 20टा, बिपिएफआव 20टा, इउपिपिएलआव 20टा बिथांमोनहा 20टा राननानै गेलेनांगौ आरो जाय बांसिन सिट जायो नैबे 5 बोसोरनि उनावसो बिथांमोनहा बे माबाखौहाय डिसिसनखौ लानांगौ होननानै आंनि फालोरफोरा आङो सानो रायजो राजाफोर। अब्लासो जोंनि इउनिटिया फैगोन। इउनिटि जे जों दा खन्थाइ आवरायबाय थादों, मेथाइ खनबाय थादों, बे होनब्लासो जोंनि मोगथां महराव लाबोगोन। 1 नम्बरावनो जाहैबाय रन्जन दैमारि सारखौहाय बख'नानै खाबु होनांगौ आरो बेखौ उइदाउट कन्टेस्टआवनो दिनै रन्जन दैमारि सारखौहाय 5 बोसोर खुंनो थाखाय खाबु होनांगौ होननानै आङो सानो। अब्लासो फुलफिल जागोन मानगोनां दिपेन बर' नोंथां आरो एबसुआव थानाय गासै वार्कारफोर नोंथांमोनहा एसे साननानै नाय, स्टाडि खालामनानै नाय। एबसुआ दिनैहाय गेजेटनि मिडिकेल हिसाबैहाय माबा हिसाबै उइटनेससोमोन। दिनैहाय एबसुनिफ्राय फैनानै प्रमद बर'आ सिफ जाथावथाव नङामोन, रन्जन दैमारि सारासो जानांगौमोन। नैबे 5 बोसोर खुंबाय दे नोंथांमोनहा जे हास्थायबाय जाबाय, नाथाय दिनै प्रमद बर'खौ जाजानो नोंथांमोनहा दिनै दालु बैसाय अननानै आङो रिकुवेस्ट खालामहरो आम आदमी पार्टीनि जानानै अननानै रन्जन दैमारि सारखौहाय 5 बोसोर खाबु हो। आरो दिनै प्रहलाद बिथाङा बिपिएफ इउथ उइंसनि जे बिथाङा दिनै मा बुंनो हास्थायदों, खौसेथिया माखौ बुङो, बिथाङा माखासे डिफिनिसन होदों। नोंथांमोनहा बेनि भिडिअखौबो नायलांदो। आरो नैबे ससे जोङो बिग्राय मानगोनां जोंनि सिंगार बिथांनि ससे गानखौबो आं होनाय जागोन। जोङो गासैखौबो बावलायनानै जोङो खौसेथियावहाय जोङो फैनांगौ होननानै जे मेथाइ जे आदा दावराय देख्रेब बिथाङा दावराव देख्रेब बिथाङा जे सुजुनाय बे ससे माबा गाननि क्लिपखौबो लाबोनाय जागोन। बिराद सेन्टिमेन्टेल। जोङो खौसेथि जानांगौ रायजो राजाफोर आरो नेक्स्टआव खौसेथि जानानै बर'आ गेलेनांगौ होननानै आङो बेखौनो हास्थायो। नोंथांमोना नैबे प्रहलाद आरो नैबे ससे मेथाइखौ नोंथांमोनहा खोनासंनानै नायलांदो। लुबैदों खौसे जानायखौ नेनानै दङ
खौसे जागोन नेनानै दङ माबोला खौसे जागोन थांखिया जोंनि मोनसेयानोब्ला बयबो हारिनि थाखायनो सानदोंबोला बयबो हारिनि थाखायनो सानदोंबोला दिनैनि एना एनिखौ एंगारलायदो जाफैदो खौसेयै थांखि लादिनि गेरेमसा हारि दादिनि खांखांनाय बाथ्राफोरखौ दे बयबो बावगारलायदो जालांनाय दायफोरखौ निमाहा होलायदो थानायावनो खौसे जायाब्ला हारिनि बोसोनखौ खोमा होआब्ला हारिनि बोसोनखौ खोमा होआब्ला बिसार खालामगोन नोंसोरखौ सानसे गाखोनांगोन नोंसोर बिजिरसालियाव गाखोनांगोन नोंसोर बिजिरसालियाव नोंसिनाव हिसाब बिगोन नोंसोर मावनायनि समा फैखागोन होनांगोन गासिबो हिसाब नोंसोर बे समाव आवगालानानै बारग'नाय नङा सोलिना दंखायो दा बुंजायो आरो माने दा इलेक्सन फैब्लानो रायजो राजाफ्रा जोंनो भट होगोन देरहाहोगोन बिटिसिआव 2025आव हाग्रामा महिला दैदेननायाव सरकार दागोन बे रोखाखा नुबाय थादों ससियेल मिडियायाव गोबां रोखोम दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो जोंनि रिजनेल पार्टिफोरखौ खौसे जानांगौ UPPL BPF लोगो जानानै इलेक्सन गेलेनांगौ होननाय मोनसे नुबाय थादों जोङो आरो बायदिसिना बिदिनो बुंलायनाय सोरबा बुंदों माने हाग्रामा सारा डिपुटि चिफ जानांगौ मालाबा बुंबाय थायो हाग्रामा स्टेट पलिटिक्सआव थांनांगौ दा बेबायदि अनेकथा माने बाथ्राफ्रा फैबाय थादों दा बेफोर माने दासिमबो मोगथां महराव फैयाखै जों खोनाबाय थादों सावरायलायदों मादों होननाय दा बेसेबांसिम साक्सेस खालामनो हायो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोननि आखायाव थाहैगोन दा जिखिनि हक दिनै जोंहा BPFआ गाव हारसिंनो बे गोहो गोराखा जोङो थांनाय MP इलेक्सनाव जेनदोंब्लाबो जों अलरेडि 25टा समस्ति देरहाना दंखायो अलरेडि जोंना सरकारानो सोलिना दंखायो दा बुंजायो आरो माने दा इलेक्सन फैब्लानो रायजो राजाफ्रा जोंनो भट होगोन देरहाहोगोन बिटिसिआव 2025आव हाग्रामा महिला दैदेननायाव सरकार दागोन बे रोखाखा दा बेखौ नुनानैनो माखासे राजनितिक दलफ्रा दिनै BPFखौ लोगो नांनानै दिनै माने सासनाव थाफानो दिनै सेस्था खालामदों ओरै नङा ओरैहाय दिनै बेखौ नुनो मोनदों दिनै कंग्रेसनिफ्रायबो प्रप'जाल फैदों JSPनिफ्राय प्रप'जाल फैदों अना बर'निफ्राय प्रप'जाल फैदों BJPनिफ्रायबो प्रप'जाला फैदों दा बिनि सायाव जों बिजिरनानै नायगोन दिनै खालामथावथाव जुदि परिबेस जायोबा खालामगोन आरो हारसिङै जोंहा सक्तिशालिखा दा जोंहा लाफानांगौखौनो दरखारबो गैया दिनै प्रमद बर'आ नुदों भबिष्यतखौ दिनै खोमसि जाबाय बिथांमोनहाथ' जिर' आउट जानो हासिगौ गतिके दिनै प्रमदनि बर'नि जे लामा मोननैबो लामाया बेना खोमसि जानानै दङ बेराफारसे थांगोन दिनै नेसनेल पार्टिजों लोगो जानानै सरकार जादों सागराव आगान हैबाय गोलेरा मनो थांगासिनो दं बेखौ
दिनै आरो नुबाय बेराफारसे बिटिआर सुक्तिखौ बिथाङा मोनसेबो मावफुंनो हायाखिसै दिनै बर' रायजो राजाफोरजों दिनै बिथाङा दुसि जासिगोन ओंखायनो दिनै अर फारसे आगान होगासिनो दङ गतिके बिथाङा नुबाय दिनै अरजों बारसोमलांनो ना खामथार जानो ना दैयाव बारसोमनानै गोलेरजों मनाव जानो दा गतिके बिथाङा सानदों खोमा बे हाग्रामा महिला दैदेननाय बिपिएफ माने पार्टिजोंनो नांगाल मुथि हमफानानै बोरैबा जों मोनसे स्लिम लामाजों थांनो हायो नामा जाय मानसिया माने एक्सपिरियेन्स गोनां गोरों गोरा रायजोफ्रा जायखौ लुबैयो बेजोंनो साया लानानै गावनि बिपदखौ दिनै मुक्त खालामसै नामा हयथ' बिथाङा ब्लुप्रिन्ट खालामदों खोमा दा बेफोरबायदि हयथ' गावनि खुगाजों ओंखाराखै सोरखौबा बुंनो थिनदों दा बेफोरबायदि मोनसे गेमखौ बिथाङा गेलेदों जों बेखौ बुंनो हायो आरोखि दाथ' अलरेडि बायनायानो फर्मेलि डाइभर्स जाबाय दा डाइभर्स पेपाराव सहि होलायनो बाखि दं बिथांमोनहा दा पार्टि हिसाबै खुनु गोरोबलायनाय गैला जों बेखौ नुबाय थादों रेवरेवा नार्जिहारिनि जेनाखि भाषणफोर बिश्वजित दैमारिनि जे भाषणफोर प्रभात बसुमतारी राजीब बांगाल बिथांमोननि जे भाषण बिथांमोना दा सरकाराव थानानै सरकाराव थानाय पार्टियानो नांलायलायगासिनो दं जों बुङोब्ला बिथांमोना अपोजिसन पार्टि नालाय बुंखागोन आरिगोन बिदि बुङोमोन दा सरकाराव थानाय मानसिया सरकारखौ दुसिलायदों देट मिन्स बे सरकारा फैलार प्रमद बर'आ दिनै फैलार जाबाय बे दिनै रोखा ओंखारबाय रायजो राजाफ्रा बुजिनो बाखि गैला बेनो फोरमान होदों आरो प्रमद बर'नि दुरबलथा बे मावनो हायाखिसै दिनै एनडिपिफ्रा जेलनिफ्राय गवाखिसै बिथांमोननि केसा उइद्र जायाखिसै स्कुल प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन बे जायाखिसै कलेज प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन जायाखिसै एनडिपिफोरखौ रिहेबिलेट खालामनांगौमोन बे जायाखिसै मार्टियार्स फेमिलिफोरनो दिनैहाय एक्सग्रेसिया फैसा होनांगौमोन बेखौ मोनफुंनो हायाखिसै सिमा बारायनाया दिनैसिमबो जाफुङाखिसै दिनै पावारा थांफिनजोब्बाय दिनै बेफोरखौ नुनानै दिनै रायजो राजाफ्रा थांनाय जे एमपि इलेक्सन बेवहाय जुदि इउपिपिएलआ हारसिङै गेलेनायमोनबा 2 लाखबो भट मोनामोन दा बिथांमोना बेखौ बुजिनानैनो दिनै बिजेपिआबो बिथांमोननि दुरबलताखौ नुनानैनो बे दुरबल पार्टिजों थानानै जेबो लाब जानाय नंला बेखौ साननानै दिनै बिसेट खालामदों आरो डाइभर्स होदों दा बे दा शक्तिशालिसिन पार्टि होनोबा बिपिएफआनो 2025 नोंथांमोना नुगोन हाग्रामा महिलारिया शिफ्ट जाना थांगासिनो दं हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआवनो सरकारा जागोन 2026 आव जोङो 15टा एमएलए देरहा होनानै बिटिसिआव 7 केबिनेट मन्त्रि लानानै बिटिसिखौ जों मर पावार खालामगोन बिटिसिआव थानाय रायजो राजाफोरनो हा हुनिफ्राय आरम्भ खालामनानै सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनाय इन्डास्ट्रि गायसननाय दिनै माखासे जेनाखि इनस्टिटिउसनफोर नांगौ बेखौ बानायनाय आरो जोंनि रायजो राजाफोरनि दुख सुख आइजोफोरखौ दिनै एम्पावारमेन्ट खालामनाय बे खामानिखौ जों सानसेनो सानसे दिनै मावफुंलांजोबगोन बेखौ दिनै रायजो राजाफोरनि जिथु प्रतिश्रुति जों थांनाय एमपि इलेक्सनाव दा बेबायदिनो जों मावनानै रायजो राजाफोरखौ